Lumkau, tini ceng Roisha Baria kaisa Tripura mothane joining program. Sini borom ganang sorporam Tripura. Jubo mocha Gondasara Mondol Committee ni Vice President Narayan Tripura. Boni leadership ay tini 65 voters joining khabe ka Tripura mothao. Gireta Tripura len bubagrani sini je Maharaja ni main naimung. Apna sapur khaina bobo tini phaikya. जों बुंनो रखना लायका बीजेपी रोने सामुंगतांग मने ओ एरिया हो तबो 4 बছর कारण नायका जे बबा के बक सामुंगतांग तो खा बोनी लीडर ने बिसिंग डिसिप्लिन करे कामा जागानो रां खागे चालाय माने बाके कलेक्शन खाये नखुं सामलायनाय सौका सार सौका विकास बुंग्रोय थगायलाय मिनि के बबो सौजों लिया बबो पहिला बीजेपी जॉइन माने बीजेपी नि लगे हेमलाय माने आमचाय ओ एरिया रो बाके डेवलपमेंट खायनाय चुगियारनि बागै तिफार सरना हामजायनो बगबो बाके चुगियारनो किसा मिसा सुबालायनाय बनो बाखागो जातिनो हामजामनि तो दफानि बनिबो हामजामनि तो बनि बायनो बग हाबका तो नखा बग ते बनि बिसे सामों तामाने डिसिप्लिन करे बनि जे नायमो ओंखारे बाके रां खांलाय चालायनाय बाके साधारण पाब्लिक रोनो लुटिनाय बबने सिएतिनि साराय साराय गय बबो सयजों लिया ताबो तिप्रा मावथागो बासकागा जों बाक्साके याप्रि बाक्साके सामुं तालायनाय ग्रेटर त्रिपुरा लाइन मुभमेन्टआ जों स्ट्रं खायनाय ग्रेटर त्रिपुरा लाइन जों सालाम नांनाय जेने कावमा बरबरनि जेने दाबि एडिसि हापाम फाइमनि आगुलो ताबो बोसोर सामुं खायका अमाहाय जोनो गावमा केबेंमुं सामुं खायना थांतानियो कक सोंमुं ताखरो जों साव Sini solution ni kaisano lama abong kade Greater Tripura Line Maharaja under leadership election ni sakang jara cheng sai family obon tino cheng baskan Delhi অভিযান bong nai YTF tinio amsayo je tabok BJP khaitongnai CPM khaitongnai IPFT khaitongnai cheng jotono kobogo haidi cheng Greater Tripura Line ni bagai Tripura mothago samung tanglai Tripura mothago yapri baksa hemlainai ओ आमचाइनि जे टॉप लीडर नि बिसिङो बीजेपी नि चनि ताखौ सरपराम त्रिपुरा चनि ताखौ नारायण त्रिपुरा बंनो आमचायो बीजेपी नि टॉप लीडर नि बिसि खबजाव बंनो लीड दै तंगो बबो तिनि त्रिपुरा मथानि सामुंतां माने हामजायै महाराजानि आइडियोलॉजी जे महाराजानि सामुंतां माने त्रिपुरा सरना हामजायै जों दफानि बागै बासकाङा जोंनि सोसाइटि नो बाइके जों पसुगति सानाय बनि बक्तिनि जयन्त फाइका जतन हामबाय जतन हामबाय तिनी जों कायसा बीजेपी को 2016 नि जों अनेक कष्ट खायै सरकार तबु माने परे विधानसभा 2018 नि परे जों अनेक कष्ट खायै आज के 2021 पाइना नाय तंखा ताबो आरो एक मास बाकी जों बीजेपी को अनेक कष्ट खायै दूर दुरान्त अवस्था अनेक कष्ट खायै सामुं तांलाय माने बिसिंतै आज के पर्यंत चीनी बागै कुनो एकता दागा बखै जों शुद्ध मांगथायनि बागैया जों एलाका डेभलप खालामनानै मुसुकमानि अबो जों खैमेया एरपरे बांमा जों जनगणनि बागै सामुं तांनानै उदंनालाय माने ब्रबाय स्टेप मिलिलाया ओंखाय ब्रनि कायसा तमा वानसंमुं सालेमिया ब्र पार्सोनाली मोबाइल बाय अनेक किछु कम्युनिकेशन ब्रक्सनि पार्सोनाली खायलायो ओंखाय आं बाय कुनो कम्युनिकेशन टंया आं अनेक जिनि बीजेपी नि बा एमडीसी रंनो जिनि बिकेरि आं रंनो जों आं अनेक रिक्वेस्ट खायका जेबा जानायखा बने मानदे बो आना बालो खाय बुझाय जा ताबो जे इरनि लोकल जारा जिनि कयेकजन नेतृत्व हिंतंना बीजेपी नि अंगै ब्र आं बाय अनेक किछु माने चालमानि हाय थांखांखाय आं ब्र बाय बाध्य आना आरो अनेक किछु हिंका ब्र जे नों तिप्रा माथा खायो आज के नों कायसा तिप्रा माथानि फ्लेग तैयानि बागै तैयासे मुंसा जे नों बाध्यगत नों तिप्रा माथा जे खायतों याना ब्र बीजेपी नि बो पोस्ट दंमोन न आं कायसा जुब मोर्चानि गन्डासरा मण्डल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट रशियाबारि एरिया निका रशियाबारि एरियानि तो आं क्रय आं एकमात्र गन्डासरा मण्डल कमिटिनि जुब मोर्चानि भाइस प्रेसिडेन्ट तिनि बुसुक जरातै बो कयजन फैमिली तैनाय जॉइनिं खालायका तिब्रा मथाव ताबो बर्तमाने तिनिनि बिसिङो तो 21 फैमिली प्लस 65 भोटार त्रिपुरा मथानि मेन नायमु अबहाया त्रिपुरा मथा बीजेपी अंथं CPM अंथं
इलेक्शन सागा जों कैसे कक सागो इलेक्शन उलो कैसे कक सागो अबा सिनो एलाउ करे कमिटमेंट रखा जों जे ककनो जों कक्रो जेरै सिप तिप्रा मथाने फ्लेक्स सिमै तंनाय फाइनान्सियल नायदि थानसानि बिसिंतै जेनि बिसिंगो एमाहाय बुलाय तलाय करे अमने बिसिंतै हामजालाय माने बिसिंतै जोंरो तिप्रा मथाने कैसा स्ट्रं पार्टी जों सालामनाय अबका जेनि मेन नायमो तानि बा जों तिप्रा मथाने स्ट्रं के सालामनाय बबाग्रानि नेतृत्व जों तानि तिप्रा मथा जों तिरि असो खाफुंलाय तंनाय नांखा जों थानाय साल नुखा जैसे पार्टी तंनाय जतो पार्टी नि आइडियोलॉजी पार्टी नि सिमी तर्जगो कलर सिमी तर्जगो पार्टी न तये बाहे के पावर सिमी तंनाय सारा बसर बंनि अबसिमी वान संग बंनि जेन मेन वान संग जों जाति दे साउं माखायनाय पार्टी फायनाय थानाय क्षमता फायनाय थानाय पार्टी 5 बोसोर बाय ओइ मानो तिनि